खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान रादाब लाना फैलायबाय अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दङ थांनाय समबारखालि उत्तर प्रदेशनि आयगरा सहराव सानै लाइमोना दुर्गा फुजानि पेन्डेल साजायबाय थानायावनो मोब्लिब बोजानानै जिउ गोमादों होनना निउज 8 नर्थ इस्ट मुंनि रादाबाव फोरमायदों। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे सानै लाइमोना मोनाबिलिनि समाव पेन्डेल साजायबाय थानायावनो बोरैबा मोब्लिब बोजादों होनना खौरां मोन्दों। जाथाय जानाय लोगो लोगो खाथिनि देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो हस्पिटाल सौहैनायनि सिगांनो लाइमोन सानैया जिउ जोबदोंमोन होनना रादाबाव फोरमायदों। नैथि रादाबाव दं आसामनि काछार पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव मैया मंगलबारखालि काछार जिल्लानि सिङाव थानाय दलाइ मुंनि जायगायाव गंसे गारिनिफ्राय 4 लाखसो रांनि याबा टेब्लेटनि ड्राग्सफोर हमनो मोन्दों होनना गुबुन गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनि हाग्रा बिफानाव 400निबो बांसिन पस्ट खालि जानानै दं आरो बे पस्ट खालिफोरनि रिक्रुटमेन्टफोरखौ फैगौ अक्ट'बर आरो नभेम्बर दाननि गेजेरावनो थिसनगोन होनना फोरमायदों होनना गुबुन गुबुन रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं रन्जन दैमारि बिथांनि सायाव मैयानि जाजमेन्ट होनायनि हेंथायै दुलाराय एक्स एनडिएफबि हानजाया दिनै 28 सेप्तेम्बर फुंनि 5 रिंगानिफ्राय गाबोन 29 सेप्तेम्बर फुंनि 5 रिंगासिम 24 घन्टा आसाम बन्द फोसावदों आरो बे बन्दआव मोनफ्रोमबो सोलोंथाइ खोन्दोनि अनगायै गासैबो बन्द थागोन होनना प्रेस रिलिजनि गेजेरजों फोसावदों। फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।